जिहेतु दिनै आंनि थाखाय मोनसे दिनै गिदिर मोनसे चेलेन्ज जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि आफादगिरिखौ दिनै आंनो बिबान गथायबाय। बिबान गथायनाय लोगो लोगो जिथु मावनांगौ हाबा बे जोबोद बारायबाय। खौसेथि बर' सुबुं आफादखौ जों मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै इस्टाब्लिश खालामनो नागिरदों, मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै। खिन्थु जोंहा मोनसे क्रेडिट, जों मोनसे साबायखर बावनांगोन जिथु थांनाय कंग्रेस सरकारनि दिनाव जोंनो होनो हादिया जिथु काउन्सिलखौ, जोंनि 1 नम्बर डिमान्डमोन बेयो जिथु। दिनै बेखौ बिजेपि सरकारा नाथाय बिथांमोननिसिम धन्यबाद थागोन जों। खिन्थु धन्यबाद थाब्लाबो जोङो नन पलिटिकेलि बे इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जिथु खौसेथि बर' सुबुं आफाद, बेखौ जों नन अराजनैतिक संगठन हिसाबै, जातीय संगठन हिसाबै मोनसे लाखिनाय जों सेस्था खालामगोन। आरो जोंहा माखासे डिमान्ड दंबावो, 1 नम्बर डिमान्डआवल' थांदों। दा 9टा डिमान्डनि बिथोराव माखासे गोबां डिमान्डआ थाबावबाय। जिहेतु धुबुरीनिफ्राय सदियासिम नोंथांमोना बेरायबा नुगोन जे गोबां रिजार्भ एरियायाव बर' मानसिफ्रा हाबना दं। बिथांमोननि हा हुआ दा दिनैसिम खुनु भुमि सत्त अधिकार मोनाखै। बेनिखायनो जों आसाम सरकारखौ बारम्बार खावलायबाय थादों, 2006नि जिथु फरेस्ट राइट एक्ट, बे एक्ट मथे रिजार्भआव थानाय बर' मानसिफोरनो जोंनो भुमि पट्टनखौ होनांगौ। बे डिमान्डआ दिनैसिम खालामफायाखै। आरो बिनि उनाव जिहेतु गोलाव मोनसे डिमान्ड कार्बि आंलंनि आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरनि जिथु हिल्स ट्राइब डिमान्ड खालामबाय थादों, बे डिमान्डखौ दिनैसिम सरकारा दाफुंना होनो हायाखै। बेनि सायाव जोंहा डिमान्डआ थागोन। बे प्रायरिटि बेसिसाव जों खामानि मावगोन आरो सरकारखौ जों नारसिनबाय थागोन बेफोरखौ होनो थाखाय। आरो सनितपुरनि आरो बिश्वनाथनि गोबां फरेस्ट एरियायाव थानाय बर'फ्रा दिनैसिम जिथु पन्सायती राजआव अन्तर्भुक्त जायाखै, बेफोरखौ सोनो नाजागोन जोङो। आरो लोगोसे जिবিলাক जोंनिफ्राय माखासे एसे आलादा हिसाबै बायदिसिना परिबेसाव थानानै असमिया राव रायलायनाय बर'फोर थाबाय, बिसोरखौ गोबानानै, बिसोरखौ लाफानानै बे जों जिथु गोदानै काउन्सिल दाबाय, बेयाव लाफानानै बिथांमोननि जिবিলাক सुजुग सुबिदा उसुबिदाफोरखौ फोजोबनानै बिथांमोनखौ जोंनि राव हारिमुखौ फोरोंनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ बजबना लानायनि जों सेस्थाखौ खालामबाय थागोन खौसेथि बर' सुबुं आफादा। जों बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो।